गोजोन फुंबिलि एसबी बड निउज चेनेलखौ अनसायग्रा गासैबो रायजो राजा नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरग्रोनाय थाबाय। आं सिबि रानि ब्रह्म। नोंथांमोना सानसेयारि खौरां नायनो मोजां मोनोबा बे चेनेलनि गेजेरजों नोंथांमोना सानफ्रामबो सानसेयारि खौरांखौ मोननो हागोन। थुदो बिदिबा दिनैनि सानसेयारि खौरांखौ जागायजेननोसै। थांनाय सानसे सिगां सनितपुर जिल्लानि चारिदुवार थानानि सिङाव थानाय 6 नं खथाल जुलियाव सासे बर' आइजोखौ गोबौ हाथियारजों दाननानै बुथारनाय जाथाय जादोंमोन। जाय जाथाया सनितपुर जिल्लायावनो गिखांनाय थासारि सोमजिहोदोंमोन। बे जाथायनि दायनिगिरिखौ पुलिसा खानो हाबाय। दायनिगिरिनि मुङा राब। जाथाय जानायनि उनाव पुलिसा गोख्रों सेबनाय आरो नायबिजिरनायनि उनाव गावखौनो गथायदों राभाया। गावजों नांज्लायनायनि थाखायनो शंकर बसुमतारीनि बिसि लावदां बसुमतारीखौ बुथारदों आरो जिनाहारि खालामदोंमोन बेखौ मिथिनो मोननाय जादों। फोरमायथिनो गोनांदि सानसे सिगां सानै गथ'नि बिमा शंकर बसुमतारीनि बिसि लावदां बसुमतारीखौ थैनाय हालोदाव बोखांनो मोन्दोंमोन नखरनि सुबुंफोरा। नखराव रावबो गैयैखौ खाबु लानानै राभाया जिनाहारि खालामनायनि अनगायैबो गोबौ हाथियारजों गोदोनायाव खेबनै हानानै खास्रि बिस्रि बुथारदोंमोन लावदां बसुमतारीखौ। जाथाय जानाय लोगो लोगोनो पुलिसाबो जाथायथिलियाव नुजाथि फैनानै नायबिजिरनायनि हाबाखौ मावफैदोंमोन आरो जाथायनि सायाव सेबनाय हाबाखौ मावदोंमोन। बेनि उनावनो गोख्रों सेबनायनि उनाव गावखौ गथायदों दायनिगिरि राभाया। गोख्रोंनिफ्राय गोख्रों जादों आसामनि सोलोंथाइ बिफाना। शिक्षा सेतु एपआव एबसेन्ट जानाय 4,907 फोरोंगिरिफोरनि सायाव रिपर्ट होनो बिथोन होनायनि उनाव बे खेबाव एबसेन्ट जानाय फरायसाफोरनि सायावबो नायबिजिरनानै रिपर्ट जमा होनो थाखाय बिथोन होदों सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि डक्टर रनोज। बिथाङा फोरमायथिदों दि रायजोआव 68,000 फरायसाफोरनिया जिर' एटेन्डेन्स। शिक्षा सेतु एपआव एनरलमेन्ट खालामनायनि उनावबो रायजोनि गासै 68,000 फरायसाफोरा फरायसालियाव खेबसेबो नुजाथि फैयाखै। बेनि सायाव जाहाथे नायबिजिरनानै 10 आगस्टनि गेजेरावनो रिपर्ट जमा होयो बेनि थाखाय बिथोन होदों आरो 15 आगस्टनि गेजेरावनो सावरायनानै जिर' एटेन्डेन्स थानाय फरायसाफोरनिखौ डिएक्टिभेट खालामनाय जागोन होननानै फोरमायथिदों। नाथाय जुदि फरायसाया 10 आगस्टनि सिगां खेबसे एटेन्डेन्स जायोब्लाबो फरायसानि मुंखौ डिएक्टिभेट खालामनाय जानाय नङा होननानैबो फोरमायथिदों डक्टर रनोज। मख'नो गोनांदि माखासे फरायसालिफोराव शिक्षा सेतु एपखौ लानानै जेंनाफोर दं। बेनि सायाव गुबुन राहा लानाय जागोन होननानैबो फोरमायथिदों डक्टर रनोज। लोगोसे फोरोंगिरिफोरनि दान बान्था दोनथ'नो बिथोन होनायनि सायावबो बुंथिदों दि फोरोंगिरिया जुदि छुट्टियाव दंबा नङाबा गुबुन डिउटियाव दंबा बा डिपुटेसनाव दंबा बिएड खालामदोंबा बिथांमोननि सायाव जेबो राहा लानाय जानाय नङा। नाथाय बेफोरनि अनगायै जायफोर फोरोंगिरिफोरनिया जिर' एटेन्डेन्स दं बिथांमोननि दान बान्थाखौ दोनथ'नाय जागोन आरो सार्भिस रुल बायदियै आयेननि राहा लानाय जागोन होननानैबो गोख्रोङै बुंथिदों सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि डक्टर रनोज। इन्ड'-भुटान कुंफु वुशु चेम्पियनशिप 2024आव बाहागो लानानै सनानि मेडेल देरहासार जानो हानाय बिरजन बसुमतारीखौ बरायहैदों बिटिसिनि मावफुं सोद्रोमा धनन्जय बसुमतारीनि दैदेननाय मोनसे हान्जाया। फोरमायथिनो गोनांदि भुटाननि फुनसिलिंआव थांनाय 21 निफ्राय 23 जुनसिमनि गेजेराव खुंजानाय इन्ड'-भुटान कुंफु वुशु चेम्पियनशिपआव गेलेहैदोंमोन बिरजन बसुमतारीया, जेराव बिथाङा सनानि मेडेल देरहासारनो हानानै हादोरनि आरो बर' हारिनि गोग्गानायखौ लाबोनो हादोंमोन। बिथाङा चिरां जिल्लानि फानबारि मानास्रि बालाबारि गामिनि थागिबि। बिथांखौनो बरायहैदों बिजनी जिल्ला UPPL जों लोगोसे मानास सेरफां ब्लक आरो बाजार कमिटिया। दुखुथिया नखर जानायनि गेजेरजोंबाबो बेबायदि गेलेहैनानै देरहासार लाबोनो हानायखौ लानानै बरायनो थाखाय आरो थुलुंगा होनो थाखायनो नुजाथि फैदों होननानै फोरमायथिदों धनन्जय बसुमतारी बिथाङा। लोगोसे अलिम्पिकआवबो गेलेहैनानै मेडेल देरहासारनो नाजागोन बेखौबो फोरमायथिदों। जम्मु एन्ड काश्मीराव रैखाथि हान्जा आरो उदखारिनि गेजेराव दासिमबो गावलायलायनाय जागासिनो दं। गोलाव समनिफ्रायनो गावलायलायनायाव 7 उदखारिफोरखौ गावथारनो हाबाय आरो दुखुनांथावै रैखाथि हान्जानि 2 जिउ खोमानो गोनां जाबाय। कुलगाम जिल्लायाव मोननै गुबुन गुबुन जाथायाव दासिम 7 उदखारिफोरखौ गावथारनो हाबाय रैखाथि हान्जाया। जम्मु एन्ड काश्मीरनि कुलगाम जिल्लानि मदारगाम आरो चिनीगाम गामियाव उदखारिफोर थानायखौ खौरां मोननानै रैखाथि हान्जाया गोख्रों अपारेशन खालामदोंमोन। बेयावनो रैखाथि हान्जा आरो उदखारि हान्जानि गेजेराव गोख्रोङै गुलि गावलायलायनाय जाथाय जादोंमोन। बेयावनो मदार गामनिफ्राय 2 उदखारिनि गोथै देहाखौ गिबियाव बोखांनो हादों आरो चिन्नी गामनिफ्राय गिबियाव 4 उदखारिनि गोथै देहाखौ बोखांनो हादोंमोन। आरोबाव उनाव गुबुन 2 उदखारिनि गोथै देहाखौ बोखांनो हाबावदों। गासै 7 उदखारिनि गोथै देहाखौ दासिम बोखांनो हानाय जाबाय। बेराफारसेथिं दुखुनांथावै 2 आर्मि जवानाबो थैनो गोनां जादों। खौरां फोसावजासिम अदेबानि दासिमबो रैखाथि हान्जा आरो उदखारिफोरनि गेजेराव गावलायनाय जागासिनो दं। जाहाथे सासेबो उदखारियानो थानो हाया बा बारग'नो
दावगानो हाया बेनि थाखाय अपारेशन खालामनाया गोख्रोङै जागासिनो दं होननानै रिपर्टआव मोननाय जादों। थैनाय सानै जवाननि मादाव सासेया मदारगामाव जिउ खोमानो गोनां जादों आरो गुबुन सासेया चिन्नी गामाव जिउ खोमानो गोनां जादों। मदारगामाव जिउ खोमानांनाय इन्डियान आर्मिनि जवाननि मुङा लेन्स नाइक प्रदीप नैन। बिथाङा पेरा कमान्ड'मोन आरो चिन्नी गामियाव जिउ खोमानांनाय आर्मि जवाननि मुङा हाविलदार राजकुमार। फिन रड यात्रा खालामनायाव मोब्लिब बोगथाबनानै गोबां सुबुंनि जिउ खहा जादों। रडनि गोजौनि बाहागोआ मोब्लिब थाराव नांनायनि जाहोनाव सर्ट सार्किट जादों आरो अर जोंब्लावदों, जायजों साबाया जिउ खोमानो गोनां जादों आरो 30नि गोबाङा जोखोम जादों। फोरमायथिनो गोनांदि मैया रड यात्रा एबा रड फुजामोन, जेराव लर्ड जगन्नाथनि मुङाव हानजा सुरनाय हाबाफारि लायो सिबियारिफोरा। मैया बे रड यात्राखौ भारतजों लोगोसे बांलादेश हादरावबो फालिदोंमोन, नाथाय बांलादेश हादरनि बागुरायावनो मोब्लिब बोगथाबनानै साबाया थैनो गोनां जादों। रिपर्टनि बायदिब्ला रड यात्रानि थाखाय रोजा रोजा सिबियारिफोरा हानजा सुरनायाव ओंखारदोंमोन, जेराव उन्दै, गेदेर, बैसो जानाय आरो आइजोफोराबो ओंखारदोंमोन। बेयावनो रड यात्रा जागायजेननायनि 25निफ्राय 30 मिनिटनि गेजेरावनो रडनि गोजौ बाहागोआ मोब्लिब थाराव नांदों, जायजों मोब्लिब बोगथाबनानै रडआव अर जोंब्लावदों। बेयावनो रडआव गाखोनाय आरो रडखौ हमनानै थाबायनाय सुबुंफोर गासै साबाया जिउ खोमानो गोनां जादों आरो 30नि गोबाङा जोखोम जानो गोनां जादों। जिउ खोमानांनाय साबानि मादाव माखासेया आइजोफोर आरो माखासे उन्दै गथ'साफोर। मैया मोनाबिलि 5:30 रिंगासोआवनो जानो मोन्दों बे जाथाया। बांलादेशनि अनगायैबो भारतनि उड़िसायावबो रड यात्रायाव दुखुनांथाव जाथाय जादों। उड़िसानि पुरीयाव रड यात्रा खालामनायाव रोजा रोजा लाख सिबियारिफ्रा बाहागो लादोंमोन। बेयावनो बांद्राय सुबुं होंगो दोंगो जानायनि जाहोनाव आरो नारा-नाथार जानायनि जाहोनाव सासे सुबुंनि जिउ खहा जादों आरो फ्राय 40सोआनो जोखोम जानो गोनां जादों। लामानि जाब्रबथाय जानायजों सासे एक्ट्रेसनि जायगायावनो जिउ खहा। पासिघाटनिफ्राय बान्देर देवा फारसे फैबाय थानाय समावनो बिथांमोननि मटर साइकेलखौ साखा खब्रै गारिया सौख्रांफैदों, जायजों बे दुखुनांथाव जाथाया जानो मोन्दों। रिपर्टनि बायदिब्ला AR01S4040 नाम्बार प्लेट थानाय इग्निस गारिया गंसे मटर साइकेलखौ सौख्रांफैदों, जायजों सासे सेंग्रा आरो सासे सिख्लाया जायगायावनो जिउ खोमानो गोनां जादों। जिउ खोमानांनाय सिख्लाखौ मनिका पाटिर होननानै मिथिनो मोननाय जादों, जाय मिसिं हारिनि एक्ट्रेस होननानैबो मिथिनो मोननाय जादों। जनायनि लाइ मिकुरिनि लामायावनो जानो मोन्दों बे दुखुनांथाव जाब्रबथाया। पासिघाटनिफ्राय बान्देर देवा फारसे फैबाय थानाय समावनो बिथांमोननि मटर साइकेलखौ इग्निस गारिया उनथिंजायनिफ्राय गोख्रोङै सौख्रांफैदों, जायजों जायगायावनो जिउ खोमानो गोनां जादों सासे सेंग्रा आरो सासे सिख्लाया। इजराइल आरो गाजानि गेजेराव जानाय दावहाया दासिमबो जोबनानै थाङाखै। थांनाय 7 अक्ट'बरनिफ्रायनो दावहाया जागायजेनदोंमोन, नाथाय दिनैसिमबो जोबनानै थाङाखै। फिन इजराइलनिफ्राय गाजानि स्कुलाव एयार स्ट्राइक खालामदों। गाजानि हेल्थ मिनिस्ट्रिनिफ्राय फोरमायथिनाय बायदिब्ला इजराइलनिफ्राय एयार स्ट्राइक खालामनायजों 6 सुबुङा जिउ खोमानो गोनां जादों आरो 50नि गोबाङा जोखोम जानो गोनां जादों। फोरमायथिनाय बायदिब्ला सेन्ट्रेल गाजायाव थानाय आलजावनि स्कुलावनो इजराइलनिफ्राय एयार स्ट्राइकखौ खालामदों, जेराव फ्राय 7,000सो सुबुंफ्रा बादा लानानै दंमोन बा रिलिफआव दंमोन होननानैबो रिपर्टआव मोननाय जादों। नाथाय इजराइलनिफ्राय एयार स्ट्राइक खालामनायजों 6 जिउ खोमानो गोनां जादों आरो 50नि गोबाङा जोखोम जानो गोनां जादों। जाय स्कुल बा हस्पिटालफोराव उदखारिफोर थागोन, बे स्कुल बा हस्पिटालखौ टारगेट खालामनानैनो एयार स्ट्राइक खालामनाय जागोन होननानै इजराइलनिफ्राय फोरमायथिदों। ओजोंहाय रिपर्टनि बायदिब्ला गाजायाव दासिम इजराइलनि गाग्लोबनायजों 38,000निबो गोबां सुबुंफोरा जिउ खोमानो गोनां जाबाय, नाथाय दासिमबो थाद'नायनि मुं लायाखै इजराइल आरो गाजानि दावहाया। नोंथांनियाव मेगननि जेंना जादों नामा? जुदि नोंथांनियाव मेगननि जेंना जादों, अब्ला नोंथाङा मेगननि हस्पिटाल नागिरनानै गोजान जायगायाव थांनांगौनि आरो गोनांथि गैलिया। बङाइगाव आइ हस्पिटालावनो नोंथांमोनहा मेगन नायजानो हागोन, जेराव मेडिकेल, रेटिना, असिटि, पेक' मेसिननि गेजेरजों केटारेक्ट अपारेशन खालामनो हानायनि राहा दं। बेनि अनगायैबो ग्ल'क'मा इभालुएसन, अकिउल'प्लास्टिजों लोगोसे फार्मासि आरो अप्टिकेलनिबो राहा दं बङाइगावनि आइ हस्पिटालाव। नोंथांमोननो मिथिहोनो गोनांदि खम बेसेनावनो कम्पिउटारजों मेगननि अपारेशनबो खालामनाय जायो। गासै 4 मेगननि डक्टरखौ बे फाहामसालियाव मोननो हागोन। डक्टरफोरा जाहैबाय डक्टर आशराफुल आलम, MBBS, MS अप्थालमलजि, केटारेक्ट सार्जन आरो IOL सार्जारियाव ट्रेन। डक्टर किशोर पल, MBBS, DO, केटारेक्ट एन्ड ग्ल'क'मा स्पेशियलिस्ट। डक्टर पायल सिंगला,
MBBS MS आरो डक्टर मेघाली शर्मा MBBS MS आइ स्पेशलिस्ट अप्थालमोलॉजी जायखिजाया मेगननि जेंना जायोबानो बे बङाइगावनि आइ हस्पिटालाव नोंथांमोनहा फाहामथायखौ लानो हागोन समाया जाहैबाय समबारनिफ्राय सनिबारसिम फुंनि 9 रिंगायाव गेवगोन आरो मोनाबिलि 7 रिंगासिम थागोन नाथाय रबिबारखालि फुंनि 9 रिंगायाव गेवनानै सानजौफुनि 1 रिंगासिमल' थागोन चापागुरि र'डआव थानाय लवार आसाम हस्पिटालनि उल्था दिगाव थानाय बास स्टेन्डनि उनथिंजाय अदेबानि सोनाबहानो मोननो हागोन बङाइगाव आइ हस्पिटालखौ नोंथांमोनहा मानिबा सायाव खौरां लानोबा 6900949900 नङाब्ला 0366435659 बे नाम्बारावबो खौरां लाहर खौरांखौ जोबजासे नायनायनि थाखाय गोजोन्थों नोंथाङा दासिमबो एसडि बड' निउस चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा गोख्रैनो साबस्क्राइबखौ खालामनानै लादो आरो बेल आइकनखौबो क्लिक खालामदो जाहाथे खौरां फोसावनाय लोगो लोगोनो नोंथांनाव गिबिसिन आंनि खौराङा सौहैयो गोजोन्थों